नारेश सर क्या समस्या है तुम्हारी? सर हमारी बीवी नहीं देती, परेशान करती है। शादी क्या नहीं देती? लहाने को नहीं देती सर। क्या लहाने को नहीं देती? लाने को नहीं देती, मना कर देती है सर। तो पुलिस क्या करे इसमें? तो सर हमें अंदर कर दीजिए सर। तो अंदर मतलब कैसे? अपने कानून में रख लीजिए सर। तो उनमें कौन प्रावधान है नहीं, कैसे कानून में रख ले हम तो तुमको? सर हमको तकलीफ देती है तो क्या करें, हम तकलीफ कैसे नहीं सह तकलीफ पाते देती है? सर। हम लहाने को नहीं पाते, नहीं सह पाते। लहाने का मतलब? चौदने को नहीं पाते हैं। कोर्ट ये लिखा रहे हैं कि हमारी बीवी हमें रोज डेली दे, जब हमारा मन पड़े तब दे, न दे तो न दे तो पुलिस केस। खुलुमबाय लंथं बर' रादाब नायगिरि गासैबो सोद्रोमाफोरखौ आंनि आमाय थुखुल सिंनिफ्राय बरायहरनाय थाबाय। दिनैनि फुंबिलिनि गोजोन गैयै रादाबखौ फरायदों आं श्री गरसे गैयै बर'आ। सिगां जों हेडलाइनाव नोजोर होग्रोनि। से सिपाझार गामियाव हौवानि आथोना फिसा जानायनि थाखाय फाथैलाइ बिसिदों। नै सासे 20 बोसोर बैसोनि सेंग्रानि माला बथल गुदुङाव नांथादों। 3 ओंख्रियाव संख्रि नाङिनि मिस्टार हिन्जाव गुन्दा बरगयारिया हिन्जाव गदाय लादों। 4 जाखर पुलिस स्टेशनाव मोनसे गिदिर रिपर्ट गोग्लैदों। आरो 5 बांगाल हौवाफोरजों हाबा जानायखौ बन्द खालामनांगौ होननानै आबसुआ सोमावसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 5 एप्रिल खालि सिपाझार गामियाव मोनसे गिदिर सोमोनांथाव जाथाय जालांदों। जाथाया जादों हौवानि जोला आथोना फिसाद्राय जानायनि थाखाय मुस्रिमा गुदुं गुवार नार्जारिया हौवाजों फाथैलाइ बिसिलायदों। हिन्जावनि बुंनाय बायदिब्ला जेब्ला बिसोरो सोलेरारि गोरोबलायनाय खालामो अब्ला हौवाया बिखौ मात्र गुदुंल' खालामनो हायो, गुसु खालामनो हाया होननानै मुस्रिमा गुदुं गुवार नार्जारिया मिथिहोदों। आरो मिथिहोबावदोंदि जेब्ला हौवाया गावनि एन्जर गुदुङाव लावथिखौ सोहरो अब्ला बियो सलाय खाथिजों मेवथुनाय बायदिसो मोनो होननानै बुंदों। बिनिखायनो बिथाङा दा हौवाजों फाथैलाइ बिसिलायदों। 3 नं बाजारिपारा गामियाव सासे 20 बोसोर बैसोनि सेंग्रानि जोला आथोना बथल गुदुङाव नांथादों। बिथांखौ दा खाथिनि सैमा फाग्ला अरनाय फाहामग्रा हस्पिटालसिम लांनाय जादों। गामिनि मानसिफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि मुङा मिस्टार गुदुं सिखाव ब्रह्म। आरो माखासे सूत्रनिफ्राय मिथिनो मोनबावदों दि बिथांनि माला फिसाद्राय जानायनि थाखाय गोसो थोनाय सिख्लाफ्रा 3 सानथामावनो गारनानै थाङो होननानै। बेनिखायनो बिथाङा बेफोरबायदि दुखुजों बथलनि गुदुङाव सोदोंमोन होननानै मिथिनो मोनदों। नाथाय माखासे सान्थौगिरिफोरा बुंदों दि बिथाङा फिसाद्राय गुदुङाव सोदों होननानै नांगौ एसे गिदिर गुदुङाव सोनांगौमोन होननानै मिथिहोदों। थांनाय 15 मे खालार खालिनि हरनि 8 बाजियाव आबुफारा गामिनि मिस्टार हिन्जाव गुन्दा बरगयारिया अमा बेदर ओंख्रियाव संख्रि नाङिनि हिन्जाव गदाय लाबोदों। जोंनि आथांबादि गरसे थेफा बसुमतारीजों रायलायनायाव बिथांनि हिन्जावा खोन्थादों दि बै हरखालि बिथां हिन्जाव गुन्दाया गावनो 4-5 गाइखेर दाखाखौ जाहोबाय थादोंमोन होननानै। बेनिखायनो जेब्ला बियो ओंख्रिनि संख्रि साखिदोंमोन अब्ला बियो गाइखेर दाखा जानानै संख्रि नांनायखौ मिथिस्लाबाखै होननानै। आरो माखासे सूत्रनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हिन्जावखौबो बियो सानसेखालि लोगोफोरजों बैसागुनि जुमाय लोंनो खाथिनि गामियाव थांदोंमोन। बेयावनो नखरनि बुरैया अमा बेदर भाजा एवनानै जुमायजों होफैदोंमोन होननानै। नाथाय अमा बेदर भाजायाव बुरैया हाखु दाखु बैसागु मोसानो ओंखारनायाव संख्रि होनो बावफ्लांदोंमोन। बिनि रागाजोंनो बिथां हिन्जाव गुन्दाया फिसाजोखौ थिखोनानै लाबोदोंमोन होननानै माखासे खाथि खालानि मानसिफोरा मिथियो। बैथालिगुरि गामिनि मिस्टार मालाय हिन्जावनि नाफाम सिखाव बसुमतारीया थांनाय समबारखालि खाथिनि गुसजागर पुलिस स्टेशनाव मोनसे गिदिर रिपर्ट खालामदों। रिपर्टआ जादों हाबानि 2 बोसोरनि उनावबो दिनैसिम बिथांनि हिन्जावा थालानि गुदुङाव साबिखौ सोनो होआखै। बिथाङा रिपर्टआव लिरबावदों दि साबिखौ आखाइजों दाख' दाख' आखाइया रुमायग्रा बेराम जालांबाय होननानै। जोंनि लंथं बर' रादाब निउज चेनेलनिफ्राय आसा खालामो दि केसखौ थाबैनो पुलिसा सल्भ बानायगोन होननानै आरो बिथाङा थाबैनो साबिखौ थालानि गुदुङाव सोनो मोनगोन होननानै।
बर' सिख्लाफ्रा बांगाल हौवाफोरजों हाबा जाहैनायनि थाखाय दिनै अल बर' सिंगेल इउनियन आबसुआ 23 नं राजा लामाखौ आवथेदों। लामाखौ आवथेनायनि जाहोनानो जादों दिनै बर' सिख्लाफोरा बांगाल हौवाफोरजोंल' हाबा जाहैनायनि जाउनाव दिनै बर' सेंग्राफोरनि गेजेराव सिख्लाफोरनि आंखाल सोमजिदों आरो सानफा एफा जेरै कर'नानि केसा बारायदों बेबायदिनो सिंगोलफोरनि केसाबो बर' हारिनि गेजेराव बारायगासिनो दं। आरो जुदि बांगाल हौवाफोरजों हाबा जाहैनायखौ बन्द खालामाबा गावसिनि गाहायनि मालखौ रेल लामायाव लारि लारि बहायनानै ट्रेन साखाजों दानस'होजोबगोन होननानै आबसुनि आफादगिरिया मिथिहोदों। बिटिआर चिफ मदद बर'आ आबसुनि सोद्रोमाफोरनो खोथा होदोंदि बेफोर जेंनाफोरखौ बियो आसाम सरकारजों लोगो नांनानै थाबैनो बोस्रांगोन होननानै। जुदि नोंसोरो बे रादाबखौ खोनानानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक बानायनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायनानै ला आरो खाथिनि घन्टाखौ बुनानै अल नोटिफिकेशनाव सेट खालामनानै ला ताकि मैं जब भी आप लोग के लिए नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके और जितना हो सके ये वीडियो को शेयर करो। तो आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो बाय बाय, सी यू वेरी सून, थैंक यू।